हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों आगोमा रुवाथि। बे आगोमा रुवाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै बर', उत्तम, निरिबिलि, कनकसा दशरथ आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फावखौ खालामदों। बे बर' सावथुननि आरो स्ट'रिखौ लिरदों कनकसा बर', एडिटरखौ खालामदों सोमदोन बर', मेकआपखौ खालामदों दैमु, लोगोसे रजे। लोगोफोर, बे आगोमा रुवाथि मुंनि आबुं मोनसे सिरियेल बर' सावथुनखौ नोंथांमोना गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 7 सिम अलरेडि नायखाबायमोन आरो नुखाबायमोन बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय। आरो बेनि एपिसड 8 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय दंमोन, माब्ला नुनो मोनगोन गोबाङानो सोंहरगासिनो दंमोन। फाइनालि बे एपिसड 8 खौबो मैयानो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। आरो बेनि एपिसड 9 खौ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड नामा? नोंथांमोना जुदि एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट्स खालामदो। आरो बेनि एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 8 सिम सोर सोर नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो। बे सिरियेल बर' सावथुना माबोरै जादों बयबो कमेन्ट्स खालामदो। बे सिरियेल बर' सावथुना जोबोद मोजां जादों, मानोना बे बर' सावथुनाव गोबां अल्ड आरो निउ आर्टिस्टफोर फाव खालामदों। बेनिखायनो बे सिरियेल बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों। नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर बेनि एपिसड 8 खौबो नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। आरो बेनि एपिसड 9 खौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। बे एपिसड 9 खौबो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ अपडेटआ बेखिनि। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोयो। थेंक्स फर वाचिं।